তিনি তামনি সাল নরক যতন সাইমান খানা চেনে বুবাগ্রা নরন স্রাই স্রাইkai সাইথাং খানা আহিপানো आंटा किसा मानजुसि सानानै नायो आ सानानै सिगां তিনি চিনি हायुं गोनांगै अ हास्ते गोनांगै जे हानि बुसारमनि साल बा इन्डिजिनियास पिपल बा बांला बागा आदिवासी दिवस जे पालाय तंजांमानि তিনি अ पान्डव फायनाय बेबागनो आनि रांचाकनि ताखौ बुखुकचंनो आन पुइलारानि खाकाहाम ताय हामजांमा याफारो তিনি बिलाइखानो तंथगो चिनि दफानि बुरिरो चेलारो चिनि ट्रेडिशनल ड्रेस कानै तिनोर बुसेक्सि मुसांखा बुसेक्सि नायथुका 1997 सनो जखन आं सिलायबाय जबा खालाय दङ आं अमते सालनो जेनेबाव चिनि अ ड्रेस न कानै मुतिहाय ड्रेस कानै आं टुपाकुरि सरै आरो प्रसेसनो मिसिलो दङ मिसिलो हिंका आं हायुं गोनांनि बररक बाय তিনি बिलाइखानो तंथगो তিনি अर चिनि हेजामारा अ कम्युनिटी हल जों वर्ल्ड इंडिजिनियास डे তিনি जे इंटरनेशनल डे जों अर पालायो खातुं खाजा गोसाक करम गोख्रां सिक्ला सिक्लि बुरैसो जत बयसनि बरनो तिनर फायै जों तिनर पालायनायो जों ब जागा दंमानि जों ब जागा फायसक फैया তিনি जों तिरक तिरका हायुं सिनि जाखा चिनि कानुन चुमुं তিনি आन्तर्जातिक उंगं थांका रिसा তিনি भारत वर्षनि कासे पेटे नङै थांका अ चिनि जे रिसा म पेटे नङै थांका म आनो रियां हदारो ग्रिमानि बंनारो गरम रिवै अ टुपि बाय अ रिसा बरक ग्रिमानि आबनि आं वानसुका তিনি सालो अमनो नानि खुरनानि मोसांगानि नै आबन बागै आं तिनि मनो थुबो आं नरनो साननि नायो तिनिनि थेम्स तिनरो सिजा इ बरक सिजा दंगो leaving no ones behind indigenous people and the call for a new social contract abongkha ke bono ukolokota khiklai tonidi khiklai ta thandi gotal khayei noro chini inkono indigenous people by noro contract khaidis mane ama social contract mane सामाजिक जुगाजुग खिनो बांला बाय अम खलायदि तार माने न जों खरकसा ताय खरकसा जों बिसिंग हालक सलामै तंनायनानि अ कमनो तिनि बुजगो आगिवो चिनिया हाइगाफा इंडिजिनियास पिपल न को जारा जों उपजाति हिननाय र जों बरम दिया किन्तु जाति संघव 1982 सन पयला आदिवासी दिवसनि घोषणा खाय पालन खायमानि परेव सारा हायुंग जों बरम दिननि माचेंखा जों बरम मारिखा आबो ताई आबोनि उलनि सिमिनो जों दाबो बरम मानि थायो ताकुर बखुर आबोनि बागैनो तिनि नर मोसक मोसांगै मोसक कानुं चुमु टागमुं लुकमुं मासे बेंगो खाय बुथाय गोनां कानै नर तिनि मोसांगै मानखा आं खाखलायो ताबो सारा पृथिबीव 5000 जोंना हाय बरफ दंगो 4000 भाषा दंगो अनेक चिनिया हाय क बरफ क गाहाय कमावै थांका साजायते जेमन इस्ट तिमुरक आयारलेन्डनि बररक आयारलेन्डनि बासे कमरि थांमानि किन्तु तेरेखाय बंनि बरफ थुमै आखौै गय थांबायका से बांलादेशनि कोटबारि कुमिल्लानि आं जखन थांगै नायप्रो चिनि पिप्रासारा चिनि देरेस्ता करिखानो बरफ ओ गागारि र काने तंजाबायो मुक्ति कलायो रिगनाय पाइ रहका चिनि हानि बतलांखा पार्वत चट्टग्राम रिगनाय पाइ बरन तुनिरिका तासे चिनि दफाव मुसांनि बन तुबि फैका कक बरक मालिया तेरेखा बरन क बरक सानानि बागै जों डिक्सनारि ब बिनय देबरमन सीमानि कांनि तुनिरिका बरन तेरेखाय बरक क फैका गाय ताबो तंग थारा पृथिबीव 90 सेन्चुरी व 5000 मिलियन नि बिसिंग 3070 मिलियन अमंखा इंडिजिनियस पीपल आबोनि बिसिंग तंग 5% जत्तनि माने अंकनिता हायुंनि जत्त बरकबांनि बिसिंग जों इंडिजिनियस पीपल ऑफ 5% तंग पृथिबीव सरकार 5 जना जों पृथिबीव बरकबांनि साय जों जारा इंडिजिनियस पीपल हिजनाय जों 5 जना इगो तंग ताय एशिया महादेश जत्तनि साय इंडिजिनियस पीपल ऑफ गोबां तंग
Hinggakai aboni bisingo China wo jottoni bisi indigenous people tongo 112 million aru indigenous people tongo. Hinggai takuro bukhoro chini borongana MDC saka jese ngomoni pore mana kaisa rally khainai ang norok bai 5 minute himui tarpor anta kaisa program na singi tongkha ani junalo tongo junalo pore khailena ni bagai eka aboni bagai nongnai tini asiti nongthong se mo khayung go muti khan musangai tongthong chini dofa chini identity monthang jagai tongthong chini tibra sarong ayu lok siton chini tibra sarong kebo buskango naithong nukrok o sansar bai musang tong lang sito asik sawino tini norong thani ani ko nareng warung paja